라이디쇼 세번능에 콜 라이디쇼 저 말아봐 라이드 저거야 와 이그리시 가는 잘라에 다도네 아슬라 콜라 바이바이 I'm born in Uganda. I was born in Uganda. Right now you are in peace. Right now, Sirang district. the place The Kasikotra. Hello, good morning and welcome back to my son of Bodoland YouTube channel. Friends, today we are heading to the most awaited event of this year 2024, which is called Bodoland Riders Meet. दा बे इभेन्टखौहाय हस्ट खालामदों वाइल्ड सोल्स इउनाइटेड एमसि जोंनि बड'लेण्डनि मोनसे क्लाबनिबो स' दिनैहाय जों थांगासिनो दं लोगोफोरनै जों दा बेंटलजों बारस'बाय ओमफ्राय माखासे लोगोफ्राथ' ओरै मा होनो माबानिफ्रायहाय what to say from Himalaya. They are starting from Himalaya and will be joining at Kasikotra जों मिटआप जाजोबगोन दायो ओमफ्राय जों दा साथाम नै हायथा आं ओमफ्राय थुमफ्रु साथामजों थांगासिनो दङ Let's go! लोगोफोर दायो नै after riding 7-8 minutes from Bengtol I reached Kasikotra now. My friends are waiting here. From here we will be riding together. Wait till logoफ्रालाय दालाय Hello, where are you guys? Where are you? Oh, where? Oh, yes, I have seen you guys. Guys are here. Behind it, logoफ्रा. Ha. This. Hello. Hả? 무슨 답래야? ơi Figo ra Figo tablet confirm ni lực đó thằng Uganda. Yes. How are you? I'm fine. Thôi chịu đâu đó phải lâu sai sao cái này một trăm bốn này cái này là một trăm bốn này cái này là này cái sao vậy hải tha lê đã bớt spell này ơi này chụp phim vậy 저 लोगोफोर दायो जों बे सोबाय ओमफ्राय सानै साथामसो दंबावो बेहाय बिसोरखौहाय जोङो माबानिफ्राय लोगो लागोन मा दा बिदिब्ला लोगोफोर आवगायफिनसिगोन जों दायो कासिकट्रानिफ्राय ज' जाजोबनानैहाय दायो भारत इन्डिया इज हियर उगान्डा आंखौ नुदों माथो हेलमेटआव How is this possible? Because you have born in Uganda, na? I'm born in Uganda. Right I now was you born are in Uganda. Right now you are in peace. Right now, Sirang district. the place. The Kasikotra. Oh, Right now, we are going to event BRM. BRM Bodoland Riders Meet. Sonkos. where? Sonkos. Where are you going? I'm gone. BRM. Okay, so let's go, guys. टेंकिया ड्राइ जानानै दङ एसे सोना लानि र' बेहाय फुरा ड्राइ खासो नै 54 किलोमीटर सालायबाय रिजार्भआवहाय ओइ किधर है भाई हट बुरली लगाओ पुल डालो पुल आं इभेन्टआ बहाय दं बेखौ दासिमबो खिन्थायाखै दा खिन्थानायबो नङा नोंथांमोना दा गावसिनो सिनायहैनांगोन आरो इभेन्टखौहाय sorry venueखौहाय so here we have another riders from our club contractor माबा ओइ जलबदा फंबाय मा जाखो सोरमोनलाय नों ABCनि सोर आनामोननि हाब हारसिं ए थमास जाबाय दा थ' लेट्स मुभ हा सोर ए नोजोर बोराय दंबाव चलो चलते हैं माथो सन्थ्राबायो मेहेर सन्थ्राबायदोरा फैसा गैया बाव हा थ'
Totas alas tuh. Chalo. Chalo. आं बेनुखौ दाबो खिन्थाथ'नाय जायाखै आं लोगोफोर हो ओमफ्राय खिन्थानायबो नङा नोंथांमोना दा गावसोरनो सिनायगोन बेनुआ महाय नुब्लानो नोंसोर दा माथो बखौसो सानगोन आरो बेनि सिगां खिन्थानायाव गैया शिबमा माबाजोंसो फैबाय कारजोंसो फैबाय ओमफ्राय रिंखां आदैयाबो कारजों बाइकआनो माबा जाजोबबाय बेनो शिबनो टाइमा मोनाखिसै प्रब्लेमा जाहैबाय दाखाल जेब्लानाखि एनआरएम थांदोंमोन बे एनआरएम टाइमावनो बिनि माबाया पेनियारनि बै सापर्ट बे गार्डआ बे बायना दङ ओमफ्राय बेखौ वाइल्डिं खालामनो मोनाखै बियो पाटगाव टलगेट पाटगाव टलगेट माने जों सोनाब फारसे थांगासिनो दं ना सोनाबथिं थांगासिनो दङ ओमफ्राय एक्जेक्ट लकेसन भेन्यूखौहाय दासिमबो खिन्थानाय जानाय नङा I won't reveal the venue now जेब्ला सहैयो होमब्ला नुगोन इदिसो सैब' नोङो आखला इदिसो थो मालाबा रायलायदोलै थो इदि गैया बाब बैग्रिसो खानाय जालाबाय थादोंमोन नै आसोला आखला बाय बाय आयै सना थाथ' र' होना लांबाय साला बोराय इदि नोङो साला गलायानो बोराय लामा लामा बैग्रिसो जायो माथो नोंलाय खम नङा सुबिदा होनायाव गैयालै होना लांनायाव दङ फैग्रोनानै बैग्रि जाफैग्रा दं साला बोरायानो जोङो सुबिदा मोनाखै सेग्राव थांनो दाबो बे बोराय बोरायानो बैग्रि जाबाय थाला बोरै जानायब्रा बिराद सोंबाय थादो मोनस्लाबनो हाखासै बैग्रि जानायावल' गोसो होला बोरै जानाय नुवाखै दे मा जायो बैग्रि जाबाय थाब्ला बेफोरखौ थाल लानांगौरा बैग्रि जाबाय थाला जाया बैग्रि जानायावल' गोसो होयोरा नोङो बोराय र' लाथ' जाले बे बायो नै ओरैजों बे बायो way to गसाइगाव टाउन जों दायो गसाइगावनिफ्राय लोगोफोरनै ओमफ्राय लोगोफोरा एसे सिगां थाहैजोब्बाय जानो हागौ बिसोरो अलरेडि बै राइट टार्न लायोना बेखौ मोनहैग्रोबाय जानांगौ बे नोजोर बोरायनि थाखायनो लेट जाबाय आं माबा बैग्रि बिफाङावनो लेबु जानो नेबाय थाबायना इयो माबा लेबु जागारदों जाहैदों बै बैग्रि बिफाङा लेबु थायो नामाब्रा बिराद जाम्बा बायदि थगायदांगौ बोराया ओमफ्राय बिनि उनावहा हनै बैग्रि जालाय लेबु जालाय माबायाबो मा होनो फ्लेगआबो दान्दाया बायना होबायना बेखौ बानायनानै आरो लेट जाबावबाय थांगासिनो दं दायो नै गसाइगाव टाउन मोनबाय दायो गसाइगाव टाउननिफ्रायथ' बारा गोबाव नाङा लाइक एराउन्ड 20 मिनिट्स बेबायदि लागोन बिदि स्पिडाव थाङागौब्ला मा होनो ससेयाथ' अफ रड नोंथांमोना हमनो हाहांबाय जानांगौ महाय थांगासिनो दङ चलो किधर ले रहा है भाई चलाओ यार हमारा डेस्टिनेशन आ गया इधर ही है चलो सीधा निकलना है हमको ये शाबाश रानिया हाथरी के जाओ चले हाँ नहीं हारबिट नाय नोंनो बहाय खावा दाउआ फारौ जाग्रानि जात खावा दाउआसो सोंदों नै गोदाव सोराव जोङो 3,500 बायना जाहैलाङालाय लाङायसै नोङो खावा दाउआ अनला जायो नामा गोदाव सोराव सिमां दानुखा आदा बोजागारगोनलै आंजों नायदो नै लामाया लोगोफोर बेनिफ्राय जाबाय दासो अपना असली चेहरा यहाँ से ना बदल सकता है तो बी केयारफुल गाइस ओमफ्राय गोग्लैनांगौला दोलाजोबगोन जोंथ' दोलाया अबसे अब्लाबो दुखु मोनगोन एसे जाले बे हाद्रिया जाले महर सोलायहोजोबनायसै मा खिनांजानायनि उनाव थाबथाखो आङो थगायनानै सिगाङाव सालायनो रोंनांगौमोनलै होमब्ला अरजानाय नंलामोन बेथ' नै बिराद स्टाइल महरा दा हाद्रि नांजानो गिदों सालथेर ओनसुलाया ओरै खुगारफाम फैलायलायखादों हाद्रि नांनायाखौहाय
बिदि जायो बे हाद्राया मोजां खालामलाय बहाय हाजार दामि दामि मेकआप दाफमाव फैदो 5-4 केजि मेकआप दाफमाव फैलाबो नोंनि सेहेरा थायालाय बहाय हेलेना फुजि लिपस्टिक खालामलाबो बहाय इभेन्टआवहाय सिनायगोन ना सिनायनायसो नंलाथाय बेबायदि हाद्रिया नांलांनांगौब्ला हाय आं हेलेना आं लिपस्टिक हामलायब्लासो नोंसो माथो जाहैगोन आरो बेबायदि रोखोमनि हाद्रिनि लोगोफोर नुबायना सालाय सालथे सालाय जेबो नङा दा संकस दैयाव बारसोमगोन बारबुंगा गेलेगोन र' आयै सेसलै अबस्था गाज्रि बिमाया साफा सुना दोन्दोंमोन जेकेटना लंपेन्टआबो नै बे रां बाजाबसो जखानोसै जोंलाय सुग्राबो गैयाना मानसिफोरनि बायदि लागाव बड'लेण्ड राइडार्स मिट जिन्दाबाद गुफुट हरैसोमोनलाय लामाया जों फैनो नाङामोन दावरावआ सिगां सालायनानैहाय उल्था सालायबाय माने गेटनाखौ बैजोंसो खालामदों नालाय एसे मिस्टेक खालामबाय बियो Finally we are entering to the Bodoland Riders Meet venue here. Uring oleh Risha oi follow me guys. Ayo sonaफोर माथो सिख्लाफोर साइस दंफैयो नामाब्रा बोरैबा बोरैबा गिदिंनांसिगोनसो हय नानिमोन ओइ दै गिदिं मोनफैबाय होनदोंलै लामाया बेथिंसो खामोरा नै दावरावआ बोरै बोरै फैनो हाबायना हय दै बड'लेण्ड राइडार्स मिट नमस्कार gaya golden langur sapri finally guys we are in the venue now this is the entry entrance gate oi tere this cycle thana chile oi sapri I think this will be the best. Maybe. Let's see. Mahai thanago sinai nira. Hah? Pun hana sih? Pun hana sih mah? Pun hana sih? Pun hana BRM siapa? Hah? Pun hana sih mana? Pun mau jalan? Minta apa? Lihat saja. Chen lagai geran lani sih थाब-थाबैनो आदै हा कोन लागायो आं बैयाव लागायबाय नोंसा लागायबाय एसिस्टेन्ट दंखायो जलबदाया बैलाय where he is my assistant जलबदा yes ओइ बाबु yes मोजां खालाम साफा खालाम मोजां बेयावनो लागासिगोन ओइ दावराव मावसे नोंबो खाबाय नोंथ' रोङा रोङा रायो थिनाखायनो रोङायो दा आंसो लागायनांगौ र' मानसिया गुदुंखौबो मोनबावा खाथो माबाजों मा होला सेन बोथेजों माबाला बोरै गुदुं नयखौ मोननो हायो लाजिलै मानसिया What that is the brightest to describe you man okay time for inauguration दायो आलासि बरायगासिनो दङ नै वान सोर्स इउनाइटेड एमसि चिफ ब्रादार लिअ हाजारि ओमफ्राय दिनै आलासियाव दङ जोंनि उनि लकेल एमएलए सार जिरन Vice President District Committee
बिहारनि फैदों महाराष्ट्रनि फैदों आउटसाइडनिफ्रायबो फैदों फरेननिफ्राय फैदों भुटाननिफ्राय नेपालनिफ्राय दंफैयो स' बे जोंनि फिसा इनिसियेटिभखौहाय जों जे बे जायगायाव खुंनो हागोन होननानै परमिसन होनायनि थाखाय नोंथांमोनाबो रायजोफोराबो जोंखौ गनायनि थाखाय जोंनिफ्राय बिराद साबायखर थाबाय स' First of all, I thank to all of you. Respected organizer of the Bodoland Riders Meet, that's why BRM 2024, and the respected invited guests, those who are present in the dais, and How are you, bro? participants from the different states. We all know that the brother was saying his speech in the Bodoland regions. We know that this region is a very noiseful region, but right now it's becoming very peaceful one. So that today we look in our Bodoland regions. If we look in the corner, if we go and stay, the peaceful atmosphere is here. So today's the Bodoland Riders Meet fourth phase. This season is fourth season. So you are most welcome in our regions. As a representative of in this area, I most welcome on behalf of the Bodoland Territorial Council and also the SICO Bekir, such type of moment and event, it will be happened in always. Then I think that our riders, friends, those coming from the different parts, they know what is going on in this Bodoland area. Gangzima Getaway MC I'm so sorry. खस्थ' मोनदों नामा आदा एसेसो महायबाफोर लामाफ्राव एसे खस्थ' मोनबोदों नामा मोनाखै दा and he is the chief of Gangzima Getaway MC Mr. Amrit Bosumotari आदै नोंखौ थिखादार नाखिसो लुबैलाय बे माने लाइटआव फैदों जि ब्लग बानायला थिखादार नाखिसो लुबैयो फैदों बियो नै जोंहा थिखादार फिसा ओरैहाय जोंहा थिखादार गिदिरना दंखायो दा थिखादार फिसा फैदोलायबाय नै Devo, how are you?